आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला आमथेखा एलेंबारि अन्थाइबारियावहाय। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा, गावनि हाबायावनो जिउ गोमानो गोनां जाहैबाय हौवा गोदाना। आरो बेजों लोगोसे सानै सुबुं, गासै साथाम सुबुङा दिनैहाय जिउ गोमानो गोनां जाबाय। बियो माब्रै होननानै बुङोब्ला कारेन्ट बोजानानैहाय। ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा, मानो होनना बुङोब्ला गावनि हाबाया सानाव जाबाय, ओमफ्राय मोनायावनो जिउ गोमानो गोनां जाहैबाय आरोखि। दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलांनो नाजादों। नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायलां, अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन। जाथायनि बागैबो आङो गामिनि थागिबिफोरजोंबो मिथिनानै लागोन, ओमफ्राय बेजों लोगोसे न'खरनि गार्जेनफोरजोंबो आङो मिथिनानै लागोन। ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा, बेनिफ्राय देरसिन मा दंबावो। दा भिडिअखौ गोबाव खालामा मासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो, अब्लानो गासैखौबो नोंथांमोना मिथिलांजोबखागोन। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा, हाबाया नैबेयावनो जादोंमोन। दा गावनि हाबायावनो गाव जिउ गोमानानै लानो गोनां जाहैबाय आरोखि। नै जोबोद दुखुनांथाव। दा आङो सिङाव हाबलांनि। नै आदाया मा होनदों, हौवा गोदाननि बिफामोन होनदों ने? औ, ओमफ्राय जिथुनाखि नोंनि फिसाला जे जिउ गोमानानै थांबाय, बियो मा नाममोन? माइकेल बसुमतारी। माइकेल बसुमतारी। ओमफ्राय बे सानै थैफानायनि मुङा मा मा नाम? माने सासेया जाहैबाय दैमालु नार्जारी। औ, ओमफ्राय सासेया मा होनो बिजय लाहारी ने? औ, दा नोंनि फिसालाजों लोगोसे सानै जिउ गोमाफाबाय, गासै साथाम जाहैबाय ने? नोंनिथ' फिसालाया सानाव हाबामोन ने? सानाव हाबा, ओमफ्राय मोनायावनो जिउ गोमानो गोनां जाहैबाय ने? मथा मथि सिन्दुरल' फुननो मोनबाय। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरोना, सिन्दुरल' फुननो मोनबाय। दा आङो मा होननानै बुंबावनो, ओरैबायदि दुखुनि, बेनिफ्राय देरसिन मा दङ आरो। नै जिथुनाखि हाबाया बेनिमोन आरोखि। ओमफ्राय जेनेबा नानि जाथाया माबायदि जाया जेनेबा? जों सानजों उन्दुबायमोन दा, मबाइलखौ दसे नायदोंमोन जोङो। मबाइलखौ दसे नायबाय, ओमफ्राय बे आंनो बोराया बे कारेन्टखौ नायदोंमोन। कारेन्टआनो अर बायदिजों ओंखारदोंमोन, अर बायदिजोंमोन नालाय। ओमफ्राय बेहा सिखारनानै एसे थाबायनो थाब थाब थाबायदोंमोन। थाबायनानै बे कारेन्टखौ दांबाय गावहा। दांनानै एसे ओरै फासयदोंमोन मानसिया, बे गद्रेजआनो ओरै खोदोंमोन। बे मानसियानो जाखादोंमोन। ओमफ्राय ओइ होनबाय गावहा, सोरबा हाबफैनांगौ नालाय। ओमफ्राय दराबो जोखादोंना आखासे बोखादोंना, जायखिया हाब्बाय मानसिया। बे मानसिखौ माबा फोजोंहोबाय, थिखोबाय। ओमफ्राय आंहा दसे उन्दुदोंमोन, ओमफ्राय दावराव जाबाय नालाय आंहा सिखारबाय। ओमफ्राय दावराव जानानै बे खामसालियाव ज' नायफैजोब्बाय, जि गाबबाय थाबाय दावराव जानानै। ओमफ्राय खुगायानो एसे हां दङमोन, थैयाखैमोन बारा। बिदिनो जादों। बेबायदि सर्ट जादों ने? जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरोखि। दा माथो खालामबावनाय, जाय हौवा गोदानजों लोगोसे थैफादों बिसिनि न'खरा बेनोमोन। नै ओमफ्राय सासेनो अबे होनदों? सासेना नैबे ने? औ, नैबेनो आरो हौवा गोदाननि न'आव थांनानै थैहैफानाय बे। ओमफ्राय नैबे गावनि न'आवनो थैबाय आरोखि। जेनेबा माने लाइना थांनाय हिसाबैहाय बियो सुइसखौ नायदोंमोन जाहैबाय। जोबोद दुखिथ' आरोखि, जोबोद दुखुनांथाव। नैबेनोमोन न'खरा। देखायनि जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरो जोबोद दुखुनांथाव आरो। बेयावनो उन्दुदोंमोन ने? बेयावनो उन्दुदोंमोन। नै अबे सुइसखौथो माबादोंमोन? नै बे सुइसआवनो आरो। नै बै हायाव। औ, नैबेयाव बर्ड दंमोन ने? ओमफ्राय बे दांनायैनो बिदि जानानै थाबाय ने? माबायदि स्टाइलाव जानानै थायामोन जेनेबा? माने आमाया उन्दुदोंमोन आरोना, ओमफ्राय माने मबाइलाबो बावनो चार्ज होखादोंमोन। ओमफ्राय सुइचखौ अफ खालामनो फैखो ना मबाइलखौबो जायखिजाया माने इनभार्टारबो दंमोन नालाय, बेखौ जायखिजाया उन्दुलांखादोंसो मानसिया। ओमफ्राय आनैया बुंबायना, ओमफ्राय बेखौ अफ खालामनो फैखो ना माखो, ओमफ्राय बेवहायनो बिदि जाबाय आरो। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। नै बे 11,000 भल्टेजआ जनानै नैबे एलटि लाइनावहाय नांदेरदों आरो। ओमफ्राय बे एलटि लाइनजोंहाय जेसेबांनाखि बोदोंमोन बे फुरा सर्ट जाजोब्बाय आरो। नैबेयावनो जदों। नै बेबायदि आरोखि। बेयो 11,000 भल्टेज जाहैबाय, दोंसे जबाय। ओमफ्राय नै ओरैहाय गामिनि आदामोन दं। ओमफ्राय आदा, जाथाया माब्रै जाया जेनेबा? माबायदि जाया? आदसा, आङो गिबियाव फंबाय SK इउटुबाराव सफैनो हानायखौ आङो गिबि बरायनानै लाग्रोदों। दा
जाथाय होनोब्लाथ' जोंहा मैयानि समाव बैयाव गामियाव मोनसे हाबा जादोंमोन। दा हाबा जानायाव जोङो जायै लोङै रंजाबाय, रंजा खुसि जानानै मोनाबिलियाव आंथ' थायासै, न'आव थांबाय। दा घटनाया जाहैबाय बे हाबायाव रंजाबाय थानाय समाव जोंना नैबे मोनसे 11,000 भल्टेज HT लाइन नैबे थारा जना होदों आरो। दा बे थारा जनाय साप्लाइ बे जोङो जिहेतु बोयो न'आव बे बोनाय जोंहा बै LTआ बावहाय नांदेरहैबाय आरो बियो थारा। बाव नांदेरबाय नालाय दाना बे हाबायावथ' रंजाग्रा माखासे दङ मानसिफोर, ओमफ्राय जोंहा गेदेरा न'आव फैबाय। दा गावबागाव बे थार जनानै जोंब्लावबाय नालाय ओरै अरा बर्डआव सुइचआव जोंब्लावहैजोब्बाय। बेखौ जोंना हौवा गोदाना मबाइल चार्ज होदोंमोन आरो बे मबाइल चार्जखौ होनायाव बे सुइचखौ अफ खालायनो होननानै सुइचआव दांहरदोंमोन आरो सुइचआव दांहरबाय नालाय बेयावनो स्रेट बोजानानै मानसिया हायाव जालदाब गोलैखाबाय जायगायावनो। दा ओमफ्राय बे हाबायावनो सासे हबैनि दैमालु होननाय, बे दैमालुआबो खारन बिसिनावनो एसे रंजाबावनो होनानै कारेन्टआ गैला मा जाखो बे सुइचखौ थुहैनाया बे सुइचखौ थुहैनाया बेहाबो बेहायनो जालदाब गोलैखाबाय। दा दुखुनांथाव जाबाय, जोंबो माथो खालायबावनो बिदि जादोंनानै जनानै थानायखौ जोंबो नुवाखै। दा जेब्ला जोंहा नैबे गेदेराबो सिखारनानै मोनायाव बेहाबो उन्दुखाबाय आरो सिखारनानै बे कारेन्ट बर्डआव दाङैनो बेबा बे कारेन्टखौ अफ खालायनो ना मानो जोंबो मिथिला, दाङैनो मानसिया ओरै जानानै थाबाय आरो सुइचआव दांनानै। दुखुनांथाव, बे गावनि न'आवनो जादों। ओमफ्राय हाबाथिलियाव सानै जाबाय, हौवा गोदान आरो गामिनि ओरैनो सेंग्रा सासे गथ'। हाबा जाखांखाबायमोन नामा? हाबा जाखांबाय, अलरेडि मोनायाव जानाय लोंनाय ओरैनो सानाव जादों हाबाया, बे मोनायाव ओरैनो जानानै लोंनानै इन्टारेस्ट बिदिमोन आरो। दा दुखुनांथाव बे कारेन्टनि थाखायनो बे साथाम सुबुङा जिउ गोमानांबाय। जोंबो हरसे उन्दु मोनासै, जानाय लोगो लोगो जानाय जाथाया घटनाया 11:30नि एसे थांबायमोन आरो। हिनजाव गोदानखौ अबेनिफ्राय? हिनजाव गोदाना थंसिदांनिफ्राय लाबोदों। जोंहा न'निनो आंखा, बेबो गेदेरनि फिसाजो, खाथि आयंनि फिसालानि फिसाजोखौ मोनबोदों। दा ओरैबायदि दुखुनांथाव, बेसाफोर जोङो बासायगोन खोमा एम्बुलेन्स लिंहरबायनाय, एम्बुलेन्सआ टाइम बायदि सफैयैनि प्राइभेट गारिजोंनो जोङो लांबाय मानसिफोरखौ थागौबा लामा ससेयावनो। मानसिफ्राथ' बेहायनो जेबो गैखाला, खुदैल' ल' लाला। दा दुखुनांथाव, ओरैबायदि जोङो हरसे थाल्ला रायजोफ्राबो उन्दुनाखै बिसोरनि जाथायखौ नायनानैनो ओरैबायदि दुखु मोनफाबाय जोंबो। एथ' मोजां हाबा जानानै बेबायदि जानांगौ, आरो साथाम गोजो जाबाय। साथाम जानाय बेहायनो बांसिन दुखु नांदों आरो। जेनेबा सानै जाफाबावदों, इसोर बेसेबांसो बैसोनि जागौमोन जेनेबा? सानै जाफानाया दा बे हौवा गोदाननि बिमाया सासे, बे जानाया ओरैनो फिसाफोर जानायखाय दाहाजों गाबै गाबै सिरियास जादों। खिन्थु बिनि फंबाय, हौवा गोदाननि फंबाया बिदाखौ बोखांनायाव एसे सर्ट जाफादों। बेहाबो दा लर आसामाव दंहैयो, ICUआव दङ दा। बेखौ जोङो डेड बडिखौ एसे माबा खालायनो पस्टमर्टम खालायगोननो बे पुलिस प्रसासन फैदों। दा पुलिस प्रसासनफ्रा रिपर्ट लादों। दा जोंबो बेहाय थांनाय जागोन आरो हस्पिटालाव। ओमफ्राय बे सानै हौवा गोदानजों लोगोसे जिउ गोमाफाबाय, बेसेबांसो बैसोनि जागौमोन बिसोर? हौवा गोदानाथ' 30 बोसोर। बे थैफानाया सानैया? थैनाया बेथ' नैबेनो जोंहा गेदेराथ' 46 इयार्स, ओमफ्राय बे सासे गथ'आ 25 इयार्स बे बैसोनि आरो। मेरिज जाथ'वाखैमोन बे सासेया? बे सासेया मेरिज जाथ'वाखै। जोंहाथ' गेदेरा अलरेडि सासे उन्दैबो दङ, हिनजावसा। ओमफ्राय बेथ' बे मैयासो हाबा जादों। बेखौथ' जों दा मा बुंबावनो। बिराद दुखुनांथाव, दुखुआनो साग्लोबजोब्बाय आरो। नै गोबां बे गामिनि थागिबिफ्रा फैबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो डेड बडिखौथ' आं दिन्थिनो मोननाय नंला, मानो होनना बुङोब्ला डेड बडिया बहाय दंहैयो? पस्टमर्टेमाव ने? ओजोंहाय पस्टमर्टेम खालामनो लांदों ना डेड बडिया ने? लांदों, दा लाबोगोन दां। दा ओजोंहाय दंहैयो आरो आं माने गोथैफोरखौहाय देखायबाय थानो हानाय नंला। दा जाथायनि बागै आङो गुवारै देखायबाय आरो दा बेखिनियानो आरोखि ना। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा।